खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं धृषरन बसुमतारी। दिनैनि सिरि गाहाय रादाबफोराव दङ नंखाय खौरां फोसावग्रा वेबसाइट पर्टेलफोरखौ गोख्रों नोजोर होनो आसाम सरकारनि बिथोन। बारग' एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया दिसपुराव आसाम सरकारजों सावरायहैदों। दिनैबो थाबथानानै थायाखै पेट्रल डिजेलनि बेसेन बांनाया। इउपिपिएलनि साबा सोद्रोमाफोरा बिपिएफआव हाबहैदों। बाक्सायाव 10 फुट गोलाव अजगर जिबौ मोनदों। बाक्सायाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुंनि जिउ खहा। चीनआ भारतनि सा 10 रौनियाफोरखौ हगारफिनबाय। भारतआव सानसेयावनो सा 14,000निबो बांसिन कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों। दानिया आबुं रादाब। आथिखालाव आसामाव माखासे खौरां फोसावग्रा वेबसाइट पर्टेल आरो बिजोंफोरखौ गोख्रोङै आसाम सरकारा नोजोर होनो बिथोन होदों। शुक्रबारखालि आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णया बे बिथिंनि बागै फोरमाय आरो सुबुं फोनांजाब बिफाननि सेक्रेटारि प्रीतम सयकिया आरो डाइरेक्टर अनुपम चौधुरीजों सावरायलायो। मख'थावनाय जायोदि माखासे खौरां बिजोंफोराव खायसे नंखाय खौरांफोरखौ फोसावनानै रायजो राजानि गेजेराव आराव खालामो। बेबायदि खौरां फोसावनाय वेबसाइट आरो ससियेल मिडियाखौ साइबार क्राइमनि खान्थिनि गेजेरजों गोख्रों राहा लानाय जागोन होन्नाबो जथुमनि गेजेरजों मिथिहोयो। बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय आसाम सरकार आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव शुक्रबारखालि गिबि मन्थ्रिनि कनफारेन्स हलाव सावरायलायो। बे जथुमनायाव बिटिआर गोरोबथानि दफा बादियै मोनब्रैबो हानजानि एनडिएफबि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि गोजाम दायफोदो आरो केसफोरखौ रेहाय खालामनो आरो एनडिएफबिनि आगुनि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा खालामनानै होनो आरो सोरखारि साख्रियाव थिसननो थाखाय रायजो सोरखारनो गोसोखांलायबो गथायनाय जायो। बबेखानि बे जथुमनि जोहै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखायबो एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजानि दैदेनगिरिफोरा रायजो सोरखारखौ नारसिनदों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे जथुमायाव एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आसाम सोरखारनि डब्लिउपिटि मन्थ्रि चन्दन ब्रह्म, राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारी, आसामनि चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल बिफाननि सेक्रेटारि मोनजों लोगोसे नखर बिफाननि गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरा बाहागो लादोंमोन। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाया दिनैबो थाबथानायनि मुं लायाखै। दिनै 14थि सानावबो पेट्रल डिजेलनि बेसेना बांदों। रिपर्टनि बादिब्ला दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 33 फैसा आरो डिजेलनि बेसेना 40 फैसा बांदों। बेजों लोगोसे रायजोआव दिनै लिटारफ्रोम पेट्रलनि बेसेना 83 रां 34 फैसा आरो डिजेलनि बेसेना 76 रां 89 फैसा जाफैबाय। मख'नो गोनांदि शुक्रबार खालिबो पेट्रलनि बेसेना 52 फैसा आरो डिजेलनि बेसेना 63 फैसा बांदोंमोन। बेबादिनो थांनाय बिस्थिबार खालिबो पेट्रल डिजेलनि बेसेन बांदोंमोन। टिभि सिरियालनि एपिसडफोर बादिनो 14थि सानावबो पेट्रल डिजेलनि बेसेना एसेब्लाबो लाद्रि बांनाया नोजोराव गोग्लैदों। जायनि जुनै सरासनस्रा रायजोफ्रा पेट्रल डिजेलनि बेसेन बांग्लाबलांनायखौ लानानै साननो गोनां जानानै फैदों। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय सुरजियाकातानि दरब्रै गामिनि साबा सुबुंफोरा दिनै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफआव जयेन खालामफैयो। बेनि बागै क'क्राझारनि खौरांगिरि बिनन्जय नार्जारिया फोरमायहरनाय बादिब्ला नखरबाखौ नागारनानै सुरजियाकातानि दरब्रै गामिनि 162 नखरफोरा बिपिएफ दोलोआ गायसनजेननायनिफ्रायनो बिपिएफखौ हेफाजाब होबोखादोंमोन। नाथाय गुबुन दोलोखौ मदद खालामनानै थाबोनाय बै नखरफोराबो बिपिएफआव जयेन जाफैबाय। गोदानै हेफाजाब होनो फैनाय गोदान हेफाजाबगिरि मोनखौ गिबियावनो 8 नं दतमा बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीया गांफा गांफा आर'नाइजों बरायो आरो बे बियाबनि सिङाव थानायनि दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरि मोनाबो आर'नाइजों फारियै मान बावनानै बरायलाङो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 8 नं दतमा बियाबनि बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि महिला कुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोदानै जयेन जाफैनायखौ नुनानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआनो बिटिसिआव फिन खनसेबाव सरकार दाफिनगोन होननानै बुंथियो।
बाक्सा जिल्लानि भारत भुटान